आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै खामानि मावनाया 20 बोसोर जाबाय। आंनि न'आ टंलायाव आरो टंला आनसलिकआव 14 बोसोर बिबान लानानै खामानि मावबोदों। बिनि उनाव आङो उदालगुरि जिल्ला एबसुआव बिबान लानानै खामानि मावबोदों। थांनाय 2024 मायथाइनि जोबथा डिसेम्बरथिंजाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 62 बोसोरारि जथुम्मा जादों आरो बे जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजों बोसोरनैनि उनाव जिहेतु एबसुनि संबिधानाव बिबानगिरिखौ सोलाय सोल' खालामनाय जायो, बे लेखायै आङो देग्लाय एबसुनि बिबानगिरि बिबाननिफ्राय आङो ओंखारदों आरो बे गोलाव सम एबसुनि खामानि मावनायाव बर' हारिनि रायजो राजा मेलेमजिबि इन्टेलेक्सुयेल बिथांमोना आंखौ एबसुआव बिबान लानानै खामानि मावनो होनायनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो जेसेबां दिनसिमालासै एबसुनि मावनाय दांनाय बेखौ जोङो बाहेरायाव थानानैबो जेसेबां दिनासिम जों थांनानै थागोन जोङो बा आङो एबसुनि बा बर' हारिनि थाखाय जायखि खामानि मावा मानो बायजोआव थानानैबाबो जोङो समर्थन खालामगोन आरो नैबे गोलाव सम एबसुआव खामानि मावनानै दिनै बिदायनि समाव नंगौ जे जोबोद बर' हारिया जेंना जेंसिथ' दङ आरो बे जेंना जेंसिया माखासेया दिनै सुफुंजाबाय, नाथाय माखासेया दाबो दिन्दां जानानै दङ। नाथाय सम आरो थासारिजों बे मोनफ्रोमबो जिखिनि जेंनाफोर थाबाय बे जेंनाफोरा सुफुंजागोन होननानै दिनै एबसुआव बिबान लानानै खामानि मावनाय समाव जोङो अनुभब मोनसे खालामनो हादों आरो गमामायैनो जोंखौ इसोरा हेल्प खालामगोन, मदद खालामगोन आरो उननि समाव बर' हारिनि जिखिनि जेंना जेंसिफोर थाबाय बे मोनसेनि उनाव मोनसे बेयो जाफुंसारगोन, सुफुंजागोन, बेखिनिखौ आं आसा खालामदों। आरो दिनै जोबोद माने एसे गोसोआव मोनसे दुखु बेयो फैदों, मानोना गोलाव सम जिहेथु एबसुआव बिबान लानानै खामानि मावबाय, रायजो राजानि आसिरबाद, रायजो राजानि मदद, फरायसा बिथांमोनजों फोरोंगिरि बिथांमोनजों सावरायलायबाय आरो बे सावरायलायनायनि दिनै जिखिनि प्लेटफर्म एबसुआव थानानै मावबाय, दिनै गमामायैनो मोनसे फिल खालामदों आरो जिहेथु सम आरो थासारिया थिनो दिनै बेक्तिगत जिबनखौ नायोब्ला संसार थाबाय, गथ' गथाय थाबाय, बिथांमोनखौ नायनांगौ मानांगौ बेबायदि सिन्थाजों आङो दिनै एबसुनि बिबाननिफ्राय ओंखारनाय जाबाय। गोदान माबायदि मिजिंजों दङ? दासिम बेबायदि जेबो सिन्था खालामथ'नाय जायाखै। जायखि थासारियावनो थाया मानो, जेखि परिबेसआवनो थाया मानो, बर' हारिनि थाखायनो खामानि मावनांगोन। बर' हारिनि जेंना जेंसिनि थाखायनो जोङो सानफ्रोमबो बाथ्रा बुंनांगोन।